हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर लोखिफोर आंहा बेरे फुंजानि ना खावै फ्राय एवनो नागिरदों। ना खावै फ्राय एवनानै जानोसै। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबगोन। लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे सनाफोर लोखिफोर। ओमफ्राय आङो नै भिडिअखौ बे ना खावै एवनायनिफ्रायनो स्टार्ट खालामलायबाय आंहा। दिनैथ' अखा हादों बयबो मिथिगौ बोथोरा बिराद मोजां जोंहा क'क्राझार एरियायाव अखा फिसिर फिसिर हादों। थ' बिदिब्ला दिनै मा मा देखायलांनो हायो नायलांदो सनाफोर दिनैनि भिडिअखौबो। नै सनाफोर आंहा थास' सुजिजों ना गोरैजों संबाय मोनबायानो टेस्ट खालामबाय एसे जौहोबावनोसै। कालारखौ मोजां नुवाखै खिन्थु केमेरायाव माथो होनबावनो दाम खमनि मबाइल। हाय सनाफोर मादैया नै जानोसैलाय। ओमफ्राय दिनै ओंख्रिया जि गोथाव आरे पजिसन जायाखै। ना खावै भाजा ओमफ्राय थास' सुजिजों नाजों ओमफ्राय नै सालाद अमा ग्रेभि। मादैनि खाना दिनै जि मोजां खालाय सच्ची इतना सारा अच्छा अच्छा खाना बना रहा है मोदोमनांगौ। ओमफ्राय नै सालादखौ मानो संख्रि होआखै मा संख्रि होनांगौमोन ना नुन देना चाहिए आंहा नै बेफोरखौ जानांगौ। बिराद ना हमबाय थानानै दुरबल जादों आंहा। ना जानानै मा जानो नायाथ' खारैसो ना भिटामिन नङा। परिश्रम बाराबाथाय ल' जायो। बानदालु लानोसै बानदुलु आयै गोलैलायबायसो। दसनाफोर जानोसै। मादैया दिनै जानायनि फारिलाइसिम सफैलायबाय होथानोसैलाय हफ्ला हफ्लि। खर' लोबदोंहाय खानाय हगारलायदों सनाफोर जेबो होननाङा दे। माखौ जानो माखौ दोननो मोनदों आं। फिसाजो खाथियाव जाफादों। आयोहाय नै अमाया दिनै अखा हादोंना ख्रेब ख्रेब बिराद मोजां बोथोरा ओंखायनो अमा लायनानै जाबा। अमा मोनजायैया लोमजानो ओंखारलायदों सनाफोर। मानसिफ्रा बिदि मोनना मोनाथाय अमा ना खावै गोथाव जोबथार जोंना अफिसार खाना। बिराद गोथाव जादों ना खावैया गावबा लिंहरदों। थास' सुजिजों नाजों बाव सनाफोर नै नास्राय गोरि बरिया गोथाव जाखादों। कफि अमाया दिसि गोथावथार। गोथाव मोनजाथारदों।
मादैना बाथाय गाला गिला जोबलै जानाया सनाफोर मैयानि ना हमनायाव सासे भिउवार्सआ कमेन्ट हरदों बेखौ एसे सावरायना मानो होननानै बुंबा गथ'ना गिदिर हिनजाव आरो हाबा जानाय ना सिख्ला बेखौ मिथिला होनदोंखि मा जायगा दायसआवनो एफा बुरजा ना बायनानै दोनफैनायसो होनदों बिदि नङा खोथाया सनाफोर मारै बायनानै दोननांगौ आंहा गोरिबसो बिदि ना बायलायलायनानै मोनसे हाखराव दोननानै भिडिअ खालामनो दम गैया आंहा बेबायदि एफा बुरजा ना बायनो आंहा गोरिबसो आं बिदि सिटिं खालामाखै आरो आंखौ नुबाय थाखानाय ना हमनाय दैया ओरै सारिय'फाले राननानै बे जायगायाव जमा जानाय बिदिसो बायनो हाया सनालोखि आंहा बिदि ना एफा गिदिर गिदिर बायनानै जानो आरो आंनि भिडिअ नोंसोर मालाबाबो नुखायाखैना बायनानै जानाय खेबसेल' माबा कमप्लेट ना पामप्लेट बे नाखौ आं बायनानै जादों आं ना बायनानै जानाय बारा माबा गैया आंनाव बायाखै बायनानै दोनाखै सना आं सिटिं खालामाखै मादैया फैसा गैयिखायनो नागिरनानै जायोलाय आरो फैसाजों बायनानै दोननो हायो माने बुंहरग्रानोबो दाय गैया ना थानायानो गाज्रि जादों मानो होनोबा मोनसे जायगायावनो ज' थाबायबाबोसो नों माबा दोननाय बादिबो नुखादों ना जायगा फिसायाव गोथावथार ना खावै बोथोरा जा मोजां सनाफोर दिनै आसिन कार्तिक दिननि बादि अखा स्रो स्रो हादों बार स्रो स्रो बारदों जा मोजां मनो लांनो बालायो गोथावानो आंनि फिसाजोआ आं खाथियाव जाफादों ओमफ्राय आंखौसो नायनानै बावबाय गथ'आ गावहा ओंखाम जानो मानोसो मा आंनि भिडिअखौ जानायखौ लुगैजानो गिनानै नायानो गावहा मा होनो लुगैगोनसो आं नाया होनबावो जानो हाला बे बिराद गोथावखा बेदरा गोदै मोनलायखायो बे सानब्रै सानबा 6 दिन 7 दिनावनो अमा मोनजायैखौनो
लोमजानो ओंखारलायथारदों मादैया लास्ट बेदराबो बिगुराबो गोबां मोजांथार थ' सनाफोर दिनै बिदिब्ला मादैनि ओंखाम जानायनि भिडिअ'आ एसेयावनो जोबलायबाय आरो सनाफोर जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय